खुलुमबाय आं दायो आङो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बेंबारियावहाय बे बेंबारियावनो 1865 मायथाइयावहाय इउनाइटेड किंडमनिफ्राय फैनाय बिथां रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ बेंबारियाव फैनानै खृष्टान धोरोमखौ बेयाव फसंफैदों। बे खृष्टान धोरोमखौ बोरैहाय बहानिफ्राय फैनानै बिथाङा नैबे बर'फोरनि गेजेरावहाय नैबे बेंबारि बायदि मोनसे हालामाव एबा थावनियावहाय बे खृष्टान धोरोमखौ फसंफैनो मोनखो बेनि सोमोन्दै आं गुवारै मिन्थिनो थाखाय बे नर्दार्न आसाम देनारिनि बेंबारिनि गाहाय नेहाथारि बिथां सुसान्त नार्जारि आंजों दङ। आं बिथांनिफ्राय फारि फारि मिथिनो नाजागोन बिथाङा एबा सिडनी एन्डेलआ बोरैहाय फैनानै नैबे बेंबारियाव खृष्टान धोरोमखौ फसंफैनो मोनखो आं दा बिथांनिफ्राय फारि फारि सोंनो नाजानाय जाबाय। गिबियावनो बड'लेण्ड 24 खौ हामबाय होग्रोदों। मानोथो होनबा जोंनि बे बेंबारि सेन्ट पल्स गिर्जासिम फैनानै जोंनि बे सेन्ट पल्स सिडनी एन्डेलआ माबोरैहाय बे गिर्जायाव फैनानै बे जायगायाव फैनानै माबोरै बेखौ गायसनफैखो बेखौ कभार खालामफैनायनि थाखाय आं हामबाय होग्रोदों। रेभारेन्ड सिडनी एन्डेल बिथाङा UK इउनाइटेड किंडम डेभननि टटनेस होननाय जायगायाव बे 1841 आव जोनोम मोनदोंमोन आरो बेबायदिहाय बिथाङा 1863 मायथाइयाव काछारी मिशन ब्रिटिश गभर्नमेन्टनि बे ब्रिटिश ईस्ट इन्डिया कम्पानिया जि भारताव दंफैयोमोन बेनि काछारी मिशनाव बिथाङा हेसेलमेयारनि सिङाव एसिस्टेन्ट हिसाबै सफैनो हादोंमोन। बेबायदिहाय जोंनि काछारीफोरनि मादाव बिथाङा गोबां जोंनि थानाय जोंनि साब सिखन जोंनि सोलोंथाइ बेफोर गासैखौ बिथाङा नायदिंदोंमोन आरो जोंनि बर'फोरनि मादाव बेफोर गासैखौ नुनानै बिथांनि गोसोआ बर'फोरनि थाखाय अननाय फैदोंमोन आरो बेफोरबायदिहाय जेरावनो बर' दङ बर' मानसिफोर दङ बिथाङा बेयाव मिशनखौ बियो मावलांदों। बेबायदिहाय तेजपुरनिफ्राय बिथाङा फैयै फैयै बेंबारि बे जायगायावबो मोनफैदों आरो बेयाव गोबां मानसिफोरखौ बिथाङा लोगो मोनदों आरो बेबायदिहाय बे जायगानि मानसिफोरखौ माबोरै थानांगौ बेमार आजारनिफ्राय माबोरै गनांगौ आरो बिथांमोननि बे जों बर'फोरनि फरायनाय सोलोंनाय बेफोर गासैखौ गोसोआव लानानै लोगोसे थानानै बिथाङा जोंखौ गोजौआव गाखोलांनो जोंखौ हेफाजाब होदोंमोन। बिथाङा मा मायथाइयावहाय बे बेंबारियावहाय बे खृष्ट धोरोमखौ फसंफैदोंमोन? बिथाङा 1865 आव बे सेन्ट पल्स गिर्जाखौ बिथाङा गायसनजेनदोंमोन आरो जोंनि बे बेंबारिनि सोरगिदिं थानाय गासै जायगाफोराव बिथाङा बे बेंबारियाव थांनानै गासै मानसिफोरखौ लोगो हमहैयोमोन। बर' मानसिल' नङा खाथि खाला साहा बागानफोराव गुबुन हारिनि मानसिफोर थायोमोन बिथांमोनखौबो बिसोरो बे सिडनी एन्डेलआ लोगो हमदोंमोन। बेफोरबायदिहाय खोलाहा जों जि नुयो खालायगाव बागान दंमोन बेयावबो बिथाङा थाङोमोन आरो गावनि मिशनखौ मावहैयोमोन आरो बिथिंहाय खोलाहा डिमाकुसि सिकारि बांला बेफोरबायदि जायगायाव थांनानै काछारी मिशननि जा खामानि बेफोरखौ मावहैयोमोन। बिथाङा बेयाव फैनानै खालि धोरोम फोसावनायल' नङा बिथाङा बर'फोरनि थाखाय जों मिथिनो हायो गोबां गोनां बर' थुनलाइ सोरजिना गालांदों। बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? नंगौ जोङो दायो जि नुयो बर'फोरनि गेजेराव जा ग्रामार बे ग्रामारखौ रेभारेन्ड सिडनी एन्डेलआनो लिरदों आरो बेबायदिहाय बर'नि जा लिटारेचार बेयाव मोनसे गेदेर जोंनि थाखाय कन्ट्रिबिउसन बेखौ रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ जोंनि गेजेराव होलांदों आरो लोगोसे जोंनि बे गोग्लैसोना थानाय बर'फोरखौ बिथाङा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय तेजपुराव लांनानै एन्डेल हस्टेल होननाय मोनसे हस्टेलाव दोननानै गोबांखौ फरायनो थाखाय खाबु होदोंमोन आरो गावनि सोलोंथाइखौ फोजौलांनो थाखाय खाबु होदोंमोन।
दायो बिथाङा गायसनना गालांनाय बे ख्रिस्ट' धोरोमावहाय दा बे ओनसोलाव बेसेबां खृष्टानफोरा बारायखो? बे ओनसोलाव जोंहा डिमाकुसि, भेरगाव बेनिफ्राय लानानै जोंहा नर्दार्न आसाम दिनारि जा बर'फोर जा सनितपुर राङापारासिम दङ आरो दायो 10,000 10,000निफ्रायबो बारा जोंहा सुबुंफोर बे गिर्जानि सिङाव दङ। बिथाङा बर' हारिनि थाखाय धोरोमल' होनाय नङा, गोबां जारिमिनबो जानानै थाबाय। बिथांखौ गोसोखांनानै नोंथाङा मा हामबाय होनो? जोंहा रेभारेन्ड सिडनी एन्डेलखौ जोङो गोबां हामबाय होनो गोनां, मानोथो होनबा जोंनि जा हारि बेयाव जोंनो सोलोंथाइनि जा गुदि बिथाङानो जोंनो होबाय आरो लोगोसे जोंनि जा थासारि जोंनि दायो बे बेंबारियाव जाफोर जों नुनो मोनदों बिथांनि थाखायनो जाना थालांदों आरो बिनि थाखायनो जोंहा जुलाइ 7 बिथांनि थैनायनि डेट, बेयाव जोङो रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि मेम'रियेल हिसाबै जोङो गिर्जा आरो जोंनि मेम'रियेल सार्भिसखौ जों लायो। जों हास्थायदों बिथांनि जारिमिनखौ जोङो गोसोखांनो आरो गुबुनफोरनो मिन्थिहोनो थाखाय जोङो उन फासाव जोङो गुबुन जायगानिफ्रायबो मानसिफोरखौ लाजाबनानै जोङो बे मेम'रियेलखौ जों फालिगोन।